हेलो लोगोफोर खुलुमबाय आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव आरोबाव मोनसे गोदान भिडिअजों गासैखौबो बरायबाय आसा खालामो गासैबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ लोगोफोर आं दिनैबो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो दिनैबो जोबजासिम नायलांबाय थादो बिदिब्ला आं लोगोफोर दिनैनि भिडिअखौहाय स्टार्ट खालामलांसै आरोना नोंथांमोना नायलांबाय थादो ओमफ्राय सोरबाफोर जुदि आंनि चेनेलावहाय गोदान नायदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो बिदिब्ला लोगोफोर थौदो नायलांबाय थादो आरोना अखा ना माइ अखा फैदो लोगोफोर दायोहाय आङो मिटिं खालामखादों आरोना मानि मिटिं मा खालामगोन नायलांबाय थादो नोंथांमोना आंजों लोगोसे भिडिअनि गेजेरजों दायो आं ओंखारबाय थांनोसै सरकारनि मा मा नेम ओंखारबाय थायो आरोना गोदान नायलांबाय थादो लोगोफोर आङो सिगांनिफ्राय भिडिअखौ लानो मोनासै आरोना आं माने सफैनाया एसे लेट जाबाय बेखायनो आङो बेखिनिखौ बेखिनियावसो मोनफैबाय नालाय ओमफ्राय बेखिनिखौ लाबाय माने गिदिंनाया जोब्बायमोन आरोना जेन जादोंला ओमफ्राय दायोहाय मिटिं जासिगोन बेयावहाय नोंथांमोना नायलांबाय थादो नै लोगोफोर दिनैसो जोंनिथिं जादों आरोना बे मा होनो मेरी माटी मेरी देख होननाय मोनसे सरकारनि जोंनि नेम निथि फालिनाया दिनैसो खुंदों जोंनि एरियायावहाय गुबुनथिं जाजोब्बायबो जानांगौ ओमफ्राय लोगोफोर माबायदि नेम निथि खालामगोन मा मा देखायलांगोन नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजों नायलांबाय थादो आरोना नै जा दावरावखा आरोना बिसोरो फानग्राफ्रा जि दावराव खालामखायो बिसोरो
sa sa re re ma pa pa re ma pa pa ni re sa ni pa ni sa ni pa ni sa ni pa ni sa बेसे समाइना बेसे रमाइना स्वर्ग पुरी जोंनि भारत हादर आयो भारत हादर दैमा दैसा जेरै जेरै हाजो हाला लारि लारि सनानि आबादथिलि भारत हादर आयो भारत हादर सनापुरी जोंनि भारत हादर सुली भारत बिमा खुलुमो नोंखौ सिबियो नोंखौ आयो बिमा आयो सुली भारत बिमा खुलुमो नोंखौ सिबियो नोंखौ आयो बिमा आंनि हादोर भारत बिमा पामा पामा पापानि पामा पा मारे मारे मामा मारे मा पानी पासा पानी पासा सा सा नि पामा पानी पामा रे सा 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 रे रे मामा पापा नि पानी सा बेसे गुसु सुर नानी गोरबोनि